Hai लोगो बैसागु मोसानो थाङा नामा? थांगोन, मानो थाङा जानो? खोना इन्ट्रेस्ट खाहाय मोसानो जमा जमा ज' ज'नो। बिदिबालाय बिराद जुमि गोलैनो बिदिबा। फट' सेंग्रा सिख्ला बिराद इन्टारेस्ट ज' ज'नो। सिखोना मोसाखादों आं। बिराद इन्ट्रेस्ट नांगोन नोङो। दख'ना गाननानै थांगोन ना मागोन? दख'ना गानाबालाय बैसागुआवनो लंपेन्ट गाननानै मोसानोसै होनबा लासिं सिं बुंजागोनसो बियो। आंहा बिदन दख'ना दंखायोहाय, आंहाबो दङहाय, बेखौनो गाननानै थांनोसै। थ' थांदिनि माबार ओंखारहैदिनि, नङाबा दा मालाय थांग'जोबगोन। थ' ओइ फान्थाव, बैसागु मागिनो ओंखारा नामाब्रा? मैया मोसानाया थिगखौनो आथिं सादोंब्रा, आथिं आखाइ। दिनैबा हले आङो दुरलायजों मोसाथारगोनलै। हाब, मालाय मोजां मोननाय सिख्लाखौसो फसायोब्रा नोंलाय। मा लरग' फारग' मानसि नोंलाय, मालाय मोजां मोननायखौल' फसायलाबायनाय। आंनो दंखायोना बिनि बिगुमा, नोंलाय बोरै मोसानो मोननांगौ जाखो? लरफाय फायलाय, रानथेंथें, खर'ल' लावदुमदुम। खोब दुरलाया नोंखौ गोसोथोयोलै। नोंखौ गोसोथोआ माथो, नोंबायदि मेगन बेरगग' खिथुखा खेब खेब मानसिखौ दुरलाया। नोंलाय नों उदैबो गैया, जानजिबो गैया, खिथुबो गैया, आखाइ रानथें रानथें, नोंखौलाय सोर फाबोबायनोब्रा? आदसा मोनसे खोथा, जों बेबायदि रायलायलायबाय थानानै बिदि जागोन नामा? दा मोसानायाव जाय दुरलाया जायजों फसायना मोसायो बेनो बेखौ मोजां मोननाय होननानै साननानै लालायनाय जागोनलै। थौदे थौ, थांनोसै। I couldn't